Seklaफोर सिख्लाफोरखौ गोसोथोनोबा ओरैबायदि सिख्लाखौ गोसोथोआरोना माने नोंसोरनो खनसे बिनायावनो होयो। रुको जरा सबर बे फाग्ला बिदिजों जायो। वारगोर बा हाग्रामा सारनि मोजां मोनग्रा सिख्ला लोगो फैयो माने मोजां मोनो आरो गोसोजों इनिफ्राय मोजां मोननानै एखे खुदुमदो लोगोफोर वाह बेसे गोमोथाव लोगोफोर। सेंग्राफोर सिख्लाफोरखौ गोसोथोनोबा ओरैबायदि सिख्लाखौ गोसोथोआरोना माने नोंसोरनो खनसे बिनायावनो होयो। वाह लोगोफोर मा होनखो सिख्लाया लोगोफोर नोंथांमोना बुजिबाय जानांगौ लोगोफोर सिख्लाया मा बुंनो थांगासिनो लोगोफोर बिदिसो जानांगौ सिख्लाफोरा। नोंथांमोना बे भिडिअनि सोमोन्दै मा बुंनो लुगैयो लोगोफोर कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोफोर आरो नोंथांमोना आंनि चेनेलखौ मोजां मोनबाथाय आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामना होदो लोगोफोर बिदिनो नोंथांमोना आरोबाव गोदान भिडिअ नुनो मोनगोन।